मीडिया नोंथांमोननिसिम आं साबायखर जासिहोयो। जोंनि बे बिफां गायनाय हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखि लानाय बायदि ग्रीन मिशन एबा सोमखोर बिथांखि दा बेखौ लानानै जोंबो निसिमा दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दख'रायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे मथैनो दिनै जोङो निसिमानि मडेल कलेजाव सोरगिदिं थानाय लांगोनायाव जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। फांबेसेसो बिफां गायजाखो दिनैहाय? जों दिनै बेयाव गायनाया गासै 800 फुलि हरदोंमोन, नाथाय बिनि गेजेराव 800 जाजोबाखैब्लाबो 400सोआ जानो हागौ। जों दा बे हाबाफारिखौ लानानै जों दा गायनाय हाबाया सोलिगासिनो दङ। बिफां गायनायजों लोगोसे बिफांखौ फोथांनायावहाय माखासे बिबान थायो। बे बेलायावहाय जोंनि बे सांग्रां नोगोरारि बा रायजो राजाखौ मा खावलायगोन? बिफां गायनायाव बिफांखौथ' बयबो गायनो हायो, खिन्थु गायनायानो जोबथा माने थांखि नङा। बिफां गायनायनि उनाव जोथोन लानाया जोंनि बयनिख्रुइ देरसिन बिबान होननानै आं सानो। आरो साफ्रोमबो जाय बिथांमोनहा बिफांखौ गायगोन, बे बिथांमोनहा गायनायनि उनाव मोजाङै जोथोन लानानै बयबो फोथांनांगौनि बिबानखौ लायोबा मोजां होननानै आं खावलायनो सानो। दिनैनि समाव बे उन्दै जे फरायबाय थानाय फरायसाफोरखौल' बिफां गाय होननानै बुंनाय नुनो मोनो। फारसेथिं जायफोर गारजेनफोर बिथांमोना बांसिनानो बिफां दानफायनाय बे हाबाखौसो मावनायखौ नुनो मोनो। बे सायाव गारजेन बिथांमोनखौ मा खावलायगोन? बेयो दिनैनि गोदान बाथ्रा नङा। बर' हारिया गोदो गोदाय समनिफ्रायनो माने बिफां दाननाय हुदाखौ खालामबोबाय थादों। नाथाय सम आरो बोथोरा बारलांनानै बयबो बिनि फारसे साननो हनो हानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो बिफां दाननायखौ माने दाननो नाङा होननानै बुंबोबाय थादों। सांग्रांथि मेलनि गेजेरजों खावलायबोबाय थादों। नाथाय दिनैसिमबो जोंनि माखासे गारजेनफोरा बिफां दाननायनिफ्राय गोजानाव थानो हायाखै। दा बेबायदि थांबाय थायोब्ला, मिन्थिसेयाव मिन्थिनानैबो जुदि बे खामानिखौ मावबाय थायोब्ला मोनसे समाव जों बिराद गिदिर खैफोद एबा अलखदाव गोग्लैहैनो हागौ। दा बेनिखायनो जोङो निसिमा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनो सानो जि बिफां दाननायनिफ्राय गोजानाव थायोब्ला जोंनि बबेबा मोनसे न'खरनिल' बियो गाहाम जानाय नङा। साफ्रोम रायजो राजानिनो सुबुं माहारिनि अनगायै जिब जुनार गासिबो जिबिफोरनि थाखायनो बियो मोजां जागोन होननानै आं सानो।